मोनबाथ' सोबागौसो। हेल' गाइस, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बे भिडिअआनो जाहैबाय गाइस, दासान्दि सानै सिख्लानि मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो। बिसिनि सायावनो आं भिडिअखौ बानायनो सानदों। ओमफ्राय आं भिडिअखौथ' क्लिपखौ होनो हानाय नंला। आं बिसिनि फट'खौ स्क्रिनशट खालामना लाखिदों। बे फट'खौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव देखायगोन। ओमफ्राय बिसोरो ओरैबायदि साबजाथावै खोथा बुंदोंना, जे खोनासंजाथावै बाथ्रा बुंदों, जे बिसिना बिमा बिफा बिदा फंबाय जाथि खुरमा दंना गैया। आंथ' गैया बादिसो डाउट खालामदों। जुदि बिमा बिफा जाथि खुरमा थानायबा बिसोर बैबादि खोथा बुंनाय नङामोन ना। बिसोरखौ बिमा बिफानि बिदि सारोन हगारदों नामा, जे बेबादि होननानै फोरोंदों नामा? एकदम साबजाथावै खोनासंजाथावै। खर'आव मा दं बिसिनाव खर'आव मेलेम गैया ना? नोमा नोम्फाया नोंसोरखौ बेबायदि फोरोंबाय फोलावबाय लेखा गोरों खालामबाय ना? नोंसोरखौ बेबायदि होनथों, आंनि फिसा बेबायदि भिडिअ बानाय हगारथों खोनासंजाथावै, बेबायदि होनना फोरोंदों नामा? नोंसोरखौ एथ' खस्थ' खांबाय बाबाय, नोंसोर बिमा बिफाखौ दा गन्थं हाबायना लासिं सिंनो। नोंसिनि थाखाय बिमा बिफासो ओंखारनो हानाय नङा। नोंसोरलाय मा लाजिनो? नोंसिनाव लाजिनाय होननाय गैया। नोंसिनाव खर'आव मेलेम दंबा लाजिगौमोन। लाजिना बेबायदि खोथा बुंनाय नङामोन। नोंसिनाव दा खर'आव मेलेम गैया। नोंसिनाव दा लाजिया। नोंसोर ओंखायनो बुंनो हादों दा बेबायदि। नोंसोर दा बिमा बिफा जाथि बंस'खौसो लाजिफोनांदों। खर'आव मेलेम दंनाय मानसि बे खोथाखौ बुङामोन। नोंसोर जेसिखि बुङा, नोंसोर दा लाजिया। नोंसोर बेबायदि होननायनि सिगां फंसे खोथा सानदोंमोन ना? जों बे भिडिअखौ बानायना हगारबा जोंनि जाथि खुरमा बिमा बिफा लाजिनांगोन। बे फंसे खोथाखौ नोंसोर सानदोंमोन। जुदि बे फंसे खोथाखौ साननो रोंनायमोनब्ला नोंसोर दिनै बेबायदि भिडिअ बानायामोन। नोंसिनाव साननो हनो हानाय गोहो मेलेमफ्रा गैला खोमा। मेलेमफ्रानो गुन्दै जाजोब्बाय नोंसिना। बेनिखायनो नोंसोर बेबायदि भिडिअ बानायना हगारजादों। दा सोरनि लासिंसिं? नोंसोरलाय बहा लाजिनो? नोंसोर लाजिया। नोंसिनि बिमा बिफा बिदा फंबाय जाथि खुरमासो लाजिनांगौ जाबाय दा। नोंसोर लाजिया। नोंसोरखौ हाजारखि बुं हाजारखि राय नोंसिनि खर' हाबखाया। थारमाने हाबनो माने नोंसिनाव मेलेमानो गैखाया। नोंसिनाव बोरै हाबनो? मेलेम दंनायमोनबा हाबगौमोन। मेलेम दंनायमोनबा सानग्रोगौमोन। बेबादि भिडिअ बानायोब्ला जोंनि बिमा बिफा बिदा फंबाया लाजिनांगोन होननानै। बिमा बिफा बिदा फंबायखौल' लाजिफोनांबाय दे, बे जोब्बाय। इयुन जोलैनि उन्दै गथ'फोरखौ मा फोरोंनो सानदों? दानि जुगाव उन्दै गथ'फ्राबो ससियेल मिडिया नायो, फेसबुक नायो, मबाइल दाङो बिमा बिफानिखौ। बै गथ'फ्रा नोंसिनि भिडिअखौ नुनानै मा सोलोंगोन? हा? मा सोलोंगोन? बै उन्दैया नोंसिनि भिडिअखौ नुनानै नोंसिनि रावखौनो लागोन। गिदिरफोरल' बाहाया मबाइलखौ, ससियेल मिडियाखौ। दानि उन्दै गथ'फोर क्लास 6, 7 हाबनाय गथ'फ्राबो भिडिअ नायसै, फेसबुक नायसै। बैसोरबो नोंसिनि भिडिअखौ नुगोन, सोलोंगोन। अब्ला गासिबो एखेयावनो थांजोबगोन। लाजिनो सोलों। एकदम बेबादि गावखौनो गाव एकदम मोसौ सारोन हगारनाय बायदि बिदि भिडिअ बानायना हगारबानो जागोन नामा? हो? गावखौनो गाव मा दोनदों नोंसोरलाय? जुनारावसो दोनदों। मोसौ सारोन हगारजानाय न'खरनिफ्राय बेयावसो गोग्लैयो दा। मेलेम होननाय गैया नोंसिनाव। मेलेम दंबाबो नोंसोर मेलेमखौ बाहायनो रोङा बुजिदों। बेनिखायनो सानै हनै खामानिखौ मावनांगौ। नोंसिनि नोमा नोम्फायाल' लाजिनाङाखै। सोरबा फेसबुक नायबाय थानाय समाव नोंसिनि भिडिअखौ सोरबाथ' बांसिनानो साउन्ड होना नायो। साउन्ड फुल होनानै नायफ्लाङोबा, फेमिलिनि सिगाङाव नायफ्लाङोबा, नोंसिनि बे रावखौ खोनाबा जों नायग्रायाबो लासिं सिं जायो। बेखौ सानदों नोङो? नोंसिनि भिडिअ नायनानै जों बिमा बिफानि सिगाङाव बे भिडिअआव प्ले जायोबा जों बिसिबां लासिं सिं नोंसिनि थाखायनो? बेखौ सानग्रो। सानै हनै खामानिखौ मावनांगौ। ओंखायनो मोनबाथ' सोबागौसो। दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम लोगोफोर। ओमफ्राय जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। दिनै भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।